भटारफोरखौ थगायदों बिनिखायनो जोङो दा बिथांमोनजों नांनो थाखाय पार्टी खालामनो गोनां जादों बे भटार्स पार्टी इन्टारनेशनेला फैबाय थानाय बिसायख'थियाव क'क्राझार बे लोकसभायाव जों भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनिफ्रायनो केन्डिडेटखौ होनाय जागोन आरो जोङो साफ्रोमबो मानसिफोरनो जोङो भटारशिपखौ होनायनि जोङो बे आगानखौ सुरगोन आरो बेखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बाक्सानि जिल्लानि सिङाव थानाय जोङो गामियाव सहराव जेब्ला रायजो राजानो बे मेसेजखौ होनो हागोन अब्लानो बे कंग्रेस आरो बिजेपि आरो इउपिपिएल आरो बिपिएफफ्रा आफोनि गावसोरनो गोमालांजोबगोन बिजाथिखौ सायख'बाय दा बिजाथिखौ जोङो सायख'गासिनो दं बिजाथिखौ जोङो जोंनि साननाय मथेयै जोङो क'क्राझार जिल्लायाव क'क्राझार जिल्लानिफ्राय होनाय जागोन बेनिखायनो जोङो दा बेखौ सावरायबाय थादों रायलायबाय थादों फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा गावनि अधिकारखौ गावनो होनानै लानाया बे थार बाथ्रा आरो बे भटार्स पार्टी इन्टारनेशनेला देरहानाया रोखा इस्युआनो जाहैबाय रांखान्थि उदांस्रि रांखान्थि उदांस्रिनि बे सोमावसारनायखौ जों चिरां जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां भटार रायजो राजाफोर दं बिथांमोननो जोङो मेसेज होनो थाखायनो बे खामानिखौ बरदाङि ब्लकनिफ्राय लानानै जोङो दागगारिसिम बे हानजा सुरनायखौ लानाय जादों साबेसे मानसिफ्रा हानजा दा बेयाव जाहैबाय जोङो बरदाङि ब्लकनि मेम्बारफोर आरो बरदाङि ब्लकनि भटार रायजो राजाफोर बिथांमोना रांखान्थि भाबे उदांस्रि बे उदांस्रिनि दावहाखौ मोजां मोननानै बिथांमोना ओंखारबोदों आरो रांखान्थि उदांस्रि गैयाब्ला खुनु समाज बेबस्थानि बेबस्था जाया रांखान्थि उदांस्रि गैयाब्ला राजनितिकबो सालायनो हाया रांखान्थि उदांस्रि गैयाब्ला न'खर खुंनायबो थिग जाया बेनिखायनो भटार्स पार्टी इन्टारनेशनेला बुंनाय जादों साफ्रोमबो भट होग्राफ्रा भट होनायनि मुङाव दानसेयाव 8,435 थाखा मोननांगौ होननानै बे बाथ्राखौ जोङो गामियाव सहराव नोगोराव जेरावबो फोसावदों बेनिखायनो रांखान्थि उदांस्रि जायोब्ला गासै समाजनि बेबस्थाफ्रा थिग जागोन दिनै नायदो आसामनि गेजेराव बिजेपि पार्टिया जोंनो आसनिफोर होनानै बेसेबां रायजो राजाफोरखौ थगायदों अरुणोदय आसनि होदों बिथांमोना दिनै बिथांमोनाथ' बिजेपि सरकारजों एलायन्स खालायनानै दिनै बिटिडिनि सिङाव इउपिपिएल सरकारा बिटिडिनि गभर्नमेन्ट जादों दिनै बे बिटिसिनि सिङाव बे इउपिपिएल सरकारा बे भटार रायजो राजानि थाखाय मा खामानि मावनो हाखो बिथांमोना बुंदोंमोन जेब्ला बिपिएफ हान्जाया जेब्ला रायजो खुंदोंमोन बेयाव बुंदोंमोन 17 बोसोर बे बिपिएफ सरकारा मा खामानि मावखो जानो हागौ जाबाय जानो हायैखौ बिथांमोना आत्मसात खालायबाय बिनिखायनो सोलायनायखौ नांगौ परिबर्तन नांगौ होननानै बुंदोंमोन आरो बे परिबर्तन खालायनो ओंखारनाय दिनै बे प्रमद बर'नि पार्टिया बुंदोंमोन आइफोर आफाफोर दिनै गोरिब गुन्द्रानि गेजेराव लेखा गोरोंफोर गथ'फोर दङब्ला साफ्रोमनोबो साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन आरो दिनै साफ्रोमबो गोरिबफोरनो दिनै बिथांमोननि बेबस्था न' बां खालायनानै होगोन होनदोंमोन नाथाय दिनै बोसोरनै जानानै थांबाय बोसोरथाम जानानै थांबाय बोरो जोंनि गोरिब गुन्द्राफोरनि बे गोरिब गुन्द्रानि फिसाया साख्रि मोननाया बोरो दिनै बे गोरिब गुन्द्राफ्रा दिनै बिथांमोननि न' लुनानै न' मोननाया दिनैसिम गासैबो फेलार बेखायनो जोङो मिथिनो मोन्दों बे राजनितिक नेताफ्रा गाव गावनि राजनितिक मुलाम्फानि थाखायल'सो बाथ्राफोरखौ बुङो दिनै भटार्स पार्टी इन्टारनेशनेला बुंदों जेसेबां भटार लिस्टआव नाम दं बे नाम थानाय मानसिफोरनो साफ्रोमनोबो दानसेयाव 50% GDP 50-50 8,435 थाखा होनांगौ होननानै बुंदों मानो होनोब्ला बर्तमान जनमरि आइया 16,870 थाखा जुदि सरकारा प्रत्येक माथाखौ साननानै साफ्रोमबोनि नामाव जुदि 16,870 थाखा जुदि थाखाखौ साफाय मारदोंबा बे थाखाखौ जायनि नामाव साफायदों बिथांमोना मोननांगौ ना गुबुना मोननांगौ
जोङो रायजो राजाफोरनाव सोङोब्ला रायजो राजाफ्रा बुंदों जायनि नामाव साफायदों बिथांमोना मोननांगौ नाथाय दिनैसिम रावबो मोनाखै आरो बे सरखारफ्रानो बुंदों जोङो संबिधान अनुजायैसो हादरखौ खुंनाय जायो थ' बे संबिधान अनुजायै जोङो हादरखौ सालायनाय जायो आरो भाई जोङो बुंदों संबिधान दङबा संबिधानाव लिरनायखौ दिनै बे भटारफ्रा मानो गावनि अधिकारखौ मोनाखै बेनिखायनो जोङो बुंदों साफ्रोमबो भटारफोरखौ जोङो दिनै खावलायदों आइफोर आफाफोर नोंसोरो बे कंग्रेस आरो बिजेपि नेताफोरनि पार्टिनि सिङाव दाथासै बे भटार पार्टी बे भटारफोरनो उदांस्रि रांखान्थि उदांस्रि होनो जेहेतु भटार्स पार्टी इन्टारनेशनेला ओंखारबोदों अब्ला बे भटार्स पार्टी इन्टारनेशनेल देरहायोब्ला गासै समस्यानि समाधाना जागोन बेनिखायनो जोङो गासै समस्यानि समाधाना बेनो एकमात्र फैसा मोनोब्लासो गासै समाजनि बेबस्था जायो आरो समाजनि उदांस्रिनि खामानि जायो बेनिखायनो भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि थांखिया जाहैबाय भटारशिप आरो बिनि उनाव जाहैबाय जोङो मोनफ्रोमबो सरकारखौ सोंखारिनाय मोनफ्रोमबो सरकारा दिनै रायजो राजाफोरनि बेसेन गोनां भटखौ लानानै बिथांमोना दिनै नेता जानानै बिथांमोना मालिक जानायनिसो सिमांखौ लानानै बिथांमोना दिनै हान्जाखौ खालायदों नाथाय जोङो बुंदों साफ्रोमबो भटारफोरनो दानसेयाव मास मोनसेयाव साफ्रोमनोबो जोङो बेथन होनाय जागोन दा बेखौनो आङो दिनै मिडियानि गेजेरजों दिनै आङो मिथिहोनो सानदों दिनै जोंनि फंबाय जोंनि बिनानाव बिथांमोना गासै रायजो राजानो बे मेसेजखौ होगोन आङो बेखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबो जिहेतु एमपि इलेक्शना फैगासिनो दं दा नोंसोर बिपिआइ भटार पार्टी इन्टारनेशनेलनि जानानै नोंथांमोना एमपि इलेक्शनाव गेलेगोन नामा दा बेथ' बेनो जोङो अर्थनैतिक भाबे जोङो 2004 जनखौ जोङो दावहा नांबाय भारतनि संसद पार्लामेन्टआव आयेननि जुगिदि जोङो सरकारजों टटेलि सावरायबाय सावरायनायनि गेजेरजों 2011 सनाव डिसेम्बर 2 तारिखआव गयल खुमुथिया संविधान बिखेग्ग अर्थनैतिक बिखेग्ग राजनीतिक बिखेग्ग बिथांमोना बुंदों साफ्रोमबो मानसिफ्रा बेथन मोननांगौ बे बिनाया बिबायारिफोरनि बिबायनाय नङा बिथांमोना गावनि अधिकारखौ बिदों होननानै जोंनो 2011 सननि डिसेम्बर 2 तारिखआव पास खालामदोंमोन नाथाय अब्लाबो होआखै दिनै कंग्रेस आरो बिजेपिया विभिन्न आसनिफोर होनानै विभिन्न दिनै आसनिफोरनि बाथ्राफोर बुंनानै भटारफोरखौ थगायदों बेनिखायनो जोङो दा बिथांमोनजों नांनो थाखाय पार्टी खालामनो गोनां जादों बे भटार्स पार्टी इन्टारनेशनेला फैबाय थानाय बिसायख'थियाव क'क्राझार बे लोकसभायाव जों भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनिफ्रायनो केन्डिडेटखौ होनाय जागोन डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस